गिबियावनो बयनिसिमबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स एन डि बि वेलफेयार ससाइटिनिफ्राय जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामग्लायनाय थाबाय। दिनै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों एक्स एन डि बिआ माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंथिनो हास्थायदों। थांनाय 6 खालाराव बे दाननि 16 खालाराव बर' माहारिनि गेजेरनिफ्राय आखुबार मोनसे गोदान हाथियारनि संग्राम खालामग्रा संगठन ULB होननाय संगठना जोनोम मोनदों। बेखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों आरो बेयाव बिथांमोना जिबायदि बिबुंथिफोरखौ होदों बिनि सायाव दिनै एक्स एन डि बिफोरा माखासे क्लियारिफिकेसनखौ दिनै होनो हास्थायदों। थांनाय 16 थारिखआव जोनोम मोननाय ULB हाथियारनि संग्रामजों दिनै बारग' एन डि बिफोरा जेबो लोब्बा गैया। बिथांमोना मा थांखि लानानै हाग्रायाव थांफाफिनदों बा ULB खौ जोनोम होदों बेखौ दिनै एक्स एन डि बिआ जेबो मोनथिया। नाथाय बिथांमोना जेब्ला भिडिअ बानायबाय आरो गावसोरनि संगठनखौ डिक्लेयार होबाय, जों हाग्रायाव फैफाफिनबाय, नांनो थाखाय जों फैफाफिनबाय होननानै बिथांमोना जेब्ला भिडिअ बानायनानै हगारबाय, बे भिडिअआव जों नुदों एक्स एन डि बिनि माखासे जेंनाफोरखौबो लाफानानै बिथांमोना खोथा बुंदों। बेवहाय दिनै जोङो बुंनो हास्थायदों ULBआ दिनै एक्स एन डि बिनि जेंनाखौ लानानै दिनै बुंनायखौ एक्स एन डि बिफोरा मोजां मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला दिनै एक्स एन डि बिफोरा एक्स एन डि बिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय, जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। दिनै एक्स एन डि बिफोरा जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय वेलफेयार ससाइटि मोनफ्रोम हानजाफोराबो दानानै लादों। बिनिफ्राय मोनफ्रोम हानजाफोरा गोरोबलायनो थाखाय इउनाइटेड फराम दादों आरो बिनि गोजौआव जोंहा कोअर्डिनेशन कमिटि दङ। बेवहाय दिनै जों बुंगोन ULBआ जोंनि जेंनाखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय दिनै गोजानाव थानांगौ आरो एक्स एन डि बिनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो थाखाय जों नाजाबाय थादों। जोंनि केस उइथड्रनि सायाव जों खामानि मावबाय थादों। नाब्ला सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ बरननो थाखाय दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। एक्स एन डि बिनि जेंनाखौ दिनै हानजाबनानै, जोंनि जेंनाखौ दिनै लाफानानै ULBआ बिबुंथि होनायखौ दिनै एक्स एन डि बिआ मोजां मोनाखै। नोंथांमोना मा थांखिनि थाखाय दिनै आवगायलांदों बेखौ जों मोनथिया। बेवहाय दिनै एक्स एन डि बिनि जेंनाखौ लानानै नोंथांमोना खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै एक्स एन डि बिआ मोनसे फोथायनायखौ लाखिदों, सुबुंखान्थिनि नियमजों आरो आयेननि गेजेरजों जोंनि जेंनाफोरखौ गासैखौबो जों समाधान खालामलांनो हागोन होननानै फोथायनाय लाखिनानैनो दिनैसिमबो एक्स एन डि बिआ खामानि मावगासिनो दङ। जायनि थाखाय दिनै जोङो सुबुं गौमा होज्रिखावनाय हाबाफारिफोरखौ लादों, जायनि थाखाय जों केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय लिगेल लामाजों दिनै जोङो नाजागासिनो दङ। बेवहाय जों खावलायगोन दिनै ULB संगठना जोंनि नाम लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोंहा नोंथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया। जों दिनै एक्स एन डि बिफोरनि गोसोआव बा जोंनि मेलेमाव दिनै आखुबार हाथियारनि संग्रामखौ खालामफिननायनि रावनियावबो दिनै बेबायदि सिन्था गैया। जों दिनै सुबुंखान्थिनि नियमजों आयेननि गेजेरजों आरो सोरखारजों थाफानानै जोंनि जेंनाफोरखौ दिनै बोस्रांनो नागिरनायाव नोंथांमोना दिनै जोंखौ बेबायदि बुंनायखौ जोङो दुखु मोनदों। नोंथांमोना जोंनि एक्स एन डि बिनि जेंनाफोरखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों एक्स एन डि बिआनो जोंनि समस्याखौ दिनै जोङो समाधान खालामनो जों नाजागासिनो दङ। रायजो राजाफोर, आसाम सोरखार आरो BTC सोरखार, भारत सोरखार आरो आसाम पुलिस जोङो फोरमायहरदों। नैबे बाथ्राखौबो बुंबावगोन, दिनै ULB नि गाब फोननानै दिनै एक्स एन डि बिफोरखौ हाराहास्ति खालामनायनिफ्राय जायब्लाबो दिनै गोजानाव थानांगौ। स्पेसियेलि जों बुंगोन आसाम पुलिसनिफ्राय दिनै जोंनि सेंग्राफोरखौ सोंगासिनो दङ, सोरनिबा न'आव थांदों, मा मावदों मा मावाखै दिनै बेखौ सोंगासिनो दङ आरो जोंनि सेंग्राफोरा माखासेया माने दुखु मोनदों। दिनै जोङो शान्तिनि एकर्ड जासेयावबो, आफाद जोबनानै फैसेयावबो जोंखौ मानो दिनै बारे बारे दिनै गाब फोनलाबाय थानो नागिरखो, जोंखौ दिनै मानो नागिरबाय थाखो। जोंनि सेंग्राफोरा दिनै जोंखौ लोगो हमनानै जोंनो खोन्थादों जेंनाफोरखौ। बेवहाय जोङो गुरैयै खावलायगोन दिनै आसाम सोरखार आरो सोरखाराव थानाय जाय बेक्तिफोरा दिनै सोरखारखौ सालायबाय थादों, नोंथांमोना दिनै गोख्रोङै नोजोर होनांगौ। दिनै एक्स एन डि बिफोरखौ बेबायदि सोरनिबा नाम होनानै, ULB नि नाम होनानै दिनै हाराहास्ति खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नोंथांमोना दिनै सोरखाराव थानाय हिसाबै आसाम पुलिस बा बिभिन्न दिनै भारतनि रौनिया हान्जाफोरखौ नोंथांमोना नोजोर होनानै जोंनि जेंनाखौ बोस्रांनानै होनांगौ। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDFBजों आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामदों। गोजोन गोरोबथाया माब्ला जायो? जेब्ला मोननै हान्जाजों बुजा परायाव फैयो, फोथायलायनायाव फैयो, अब्लानिया मोनसे गोजोन गोरोबथाया जायो। बेखिनि समाव आसाम सरकार आरो भारत सरकार आरो जों NDFBफोरखौ फोथायनानैनो गोजोन गोरोबथाखौ खालामदों। दिनै गोरोबथानि उनाव बोसोरसे आरो खावसेल' समा बारलांदों। बेखिनि समावनो आसाम सरकार, BTC सरकार आरो भारत सरकारा जों बारग' NDFBफोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव थादों नामा जोङो सन्देह जादों। बिनिखाय जों जेरै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ फोथायनानै हान्थि आरो गोजोननि सार्थआव गोरोबथा खालामदोंमोन, बेबायदिनो जोंखौबो फोथायनायाव लानांगौ आरो जोङो माब्लाबाबो आखायाव हाथियार लानानै जों संग्राम खालामफिनगोन
जोंनि ओनसोलाव आरोबाव अशान्ति लाबोगोन जों बेखौ माब्लाबाबो सानाखै आरो जोंनि माइन्डसेटआव गैया। बेनिखायनो आसाम सरकार भारत सरकारा बारग' एनडिएफबिफोरखौ मोनसे फोथायनायाव लाखिनानै जाहाथे गावसोरनि बेंखननि सिङाव लाफानानै बा गावसोरनि जि खामानि मावोब्ला सान्थि आरो गोजोना समाजाव फैगोन बेखौ नोजोर बोनानै एक्स एनडिएफबिखौ हदायबो सेफगार्ड होनानै जेन दिनो जों बेखौ खावलायगोन। आरो थांनाय 17 तारिखआव जि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोन सानैखौ क'क्राझाराव हमखांनायनि उनाव फेक इनकाउन्टार खालामदों। नाथाय जों बेखौ सोंखारिगोन दिनै गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो बर' जोहोलावफोरा आरोबाव फेक इनकाउन्टार खालामजाबावनो गोनां जादों। नंखाय सिलाइनि गुलिजों नंखायै बिजिरनाय गैयालासेनो सिलाइनि गुलिजों बुथारजाफिननो नांदों। सोरबाया माबा मोनसे दाय खालामोब्ला जोंहा हाइ कर्ट दङ, सुप्रिम कर्ट दङ, लयार कर्ट दङ, बिनि गेजेराव बिजिरनाया फैनांगौ। जोंबो भारतनि नागरिक हिसाबै जोंबो बिजिरनायखौ मोननांगौ। नाथाय बिजिरनायनि सिगांनो सोरखौबा हमना लांनानै बेखौ गावथारहैनायखौ जों एक्स एनडिएफबिआ दिनै सोंखारिदों आरो बेखौ लानानै दिनै जोंनि समाजाव बिशृंखला थासारिया फैदों, जेरावबो दावराव दावसिया फैदों। लोब लोब कलेज इउनिभारसिटिनि स्टुडेन्टसफोरा राजा लामायाव ओंखारबोदों। गावसोरनि सोलोंनांगौनि समखौ बबेबा खना फारसे दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना जोंनि समाजाव सान्थि आरो गोजोना फैनांगौनि थाखाय बिथांमोना राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जादों। दिनै बिथांमोनखौ नेतृत्व लाग्रा गैया, दिनै बिथांमोनखौ दैदेननो मोनसे संगठन गैया। थेवब्लाबो बिथांमोना लोब लोब फैनानै राजा लामायाव ओंखारबोनानै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थाखाय लिगेल जास्टिसनि थाखाय बिथांमोना हज्रि खावनो गोनां जादों। दिनै जोङो बारग' एनडिएफबिफोरा खावलायगोन जि बे फेक इनकाउन्टारा जालांबाय बेयाव मोजां बिजिरनाया जानांगौ। जाय कमिसन इनभेस्टिगेसन कमिसनखौ आसाम सरकारा दानानै होदों बिथांमोना थोंजोङै खम समनि गेजेरावनो बिथांमोना इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो दायनिगिरिखौ मोननांगौ साजा बायदि होनांगौ। लोगोसे इउएलबि संगठन सोरजिनायाव सोरनि आखाइ दङ बेखौ थाबैनो सिबिआइ इनक्वायरि खालामनानै एरेस्ट खालामनांगौ। बेखौबो जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दाबि खालामगोन। जोबथारनायाव जोंनि बारग' एनडिएफबिफोरनिफ्राय गासै बर' रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय, जोङो खौसे जानो नांगोन। जों खौसे जायाब्ला बेबायदि हमायसाफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव गले गले फैबाय थागोन। राजखान्थिनि गाब फुनलालायबाय थायालासेनो बे हमायसाखौ सोरबा राजखान्थियारि दैदेनगिरिखौ दाय फोनांबाय थायालासेनो सोरनिबा हरजन्त्रनि गेजेरजों जादों होननानै सोंखारिलायबाय थायालासेनो जों खौसे जानानै बे हमायसाफोरखौ बर' हारिनि हमायसा होननानै गनायना लानायनि गेजेरजों बेखौ गोरोबथा खालामनानै माबायदियै जोंनि समाजाव सान्थि आरो गोजोनखौ लाबोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा जों खौसे जायो। बेखौनो जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजानि गेजेराव गुरैयै